जतनो सारिक जरानी हामबाय सिनी जत कबरक चैनल चिनी मीडिया रंगनो तिनी सिंगरवक आनी सरकारी ऑफिस नि चेम्बर न कैसा प्रेस मीट माखलाइका नरक जतनो सेमानो चिनी मीडिया बाय ताकुक सं खनांखा चिनी कबरक साल हंजागो नियाखैबा फिल ब्रुइसिसनि 47 years त्रिपुरा हापां बाय कसिजाक मानि कबरक चिनी लैंग्वेज न अ साल न जों खातुं खाजानि बिसिंतै चिनी TTADC बिसि ब्रुम ब्रुम खालायमानि आहाय न जों खानाबोसों खालायनाय पुइलाव चिनी सामुंबोतांनाय थिक याखलि एकाडेमी नि गानानि सिमी आरन सिमी जों कैसा हिमबतक रसामुं मुसुमुं चिनी स्टूडेंट्स रक गार्जियंस रक ऑफिसर्स रक न जतनो तुइनाय कैसा हिमबतक हिमैनाय आरन सिमी हिमै दुकमाली हाती तै खलायनाय खुमपुइ चिनी स्कूल गाना तै खायसों नवाय एकंगो हलो फाइनाय सिनी आ हिमबतक पाइनाय अर अकक साथै खलायो जे उ जे हिमबतक पाइमानि परे अर जों गोबांमा चिनी चीफ गेस्ट ऑफ ऑनर ताइ चिनी ऑफिसर्स रगबो कक बरक सालनो तुयै चिनी गोबांमा जे जों बिसि ब्रुम ब्रुम खाय फाइमानि बा कक बरक जों तिनी 47 बोसोरनि परे जों बुसुक जरति कक बरक मानमानि परे जों कक बरक डेभलपमेंट खा कक बरक चिनी मानि ककनो जों बुसुक जरतै चिनी हास्ते हापां इया खायबा बारथा कतर इया खायबा चिनी हायुं कतर चिनी कक थाइनो जों बुसुक जरति डेभलप खायमान खा आबरनो तैनाय जों चिनी नगराय रंनि बुखुक्तै बुंनो खुक्तै जों खालायनाय आबनि बिसिंगबो चिनी गोबांमा चिनी स्राय रंनो विशेषकै स्टूडेंट्स रंनो निनि क्विज प्रतियोगिता अंखा खेला दुला अंखा आबरनो जों खाना बरम या फरमान बिसिंतै जों प्राइज बो रिजांनाय आमा हायकेनो खानानि चिनी कक बरंनि साल जों खाना पालायनाय आबुं बागै नंनि बिसिंतै अ गाना गिनिनि चिनी खाजानि ताखुक्तै बुखुक संनो खानानि फुंनि 7:30 7:30 मिनिट जत्तनो चिनी तमो स्टूडेंट हिंदी चिनी जारा गार्जियंस रक जारा चिनी कक मानि कक न हामजांनाय रंनो जों बाय बाक्सा खाना अ हिमबतको हिमपाइना बागै नंनि बिसिंतै आं कबगो एज ए एम एडुकेशन एंड कक बरक डिपार्टमेंट